खाथारगोन गासै जोंनि सानसुमैफोर लिरलांनाय बिजाबफोरनिफ्रायनो खनथुम सुजुनाय मेथाइ बेखौ आं रोजाबनो नागिरबाय बेखायनो खावलायदो जोङो दुगा अहंखार जानो नाङा बेफोरो जोंखौ गावखौनो फोजोबनाय जायो मानाव गेदेर नोंथांखौ मानगोनां आफादगिरि बिथाङा सैथो नामखौ खिन्थानानै लानो खावलायदोंमोन सैथो नामखौ आंनि नामा माबा जाहैबाय स्वरूपानन्द ब्रह्म आंनि गुबै नामा सार्टिफिकेटआव स्वरूपानन्द ब्रह्म आखाइ खबनानै हो ओमफ्राय आरो मेथाइयाबो बारा गोथाव जाला जाहैदों दानिया बो लादोंमोन आङो सायख'ना लाबाय आङो मानसिया नायनो असाइस खालामो नालाय ओंखायनो बुदां बुलक ब्रह्म लादों आरोखि सिगांथिं लांदां जानानै थानाय चेयाराव जिरायफैनांगौ जोंनि एबसुनि बिबानगिरिफोर आरो फरायसाफोर लांदां जानानै दङ दाउफोरखौ अननानै नोंखौ लाजि फोनांगोन बांद्राय दुगायावनो नोङो गोग्लैखाथारगोन बांद्राय दुगायावनो
गासैबोनि सानसुमैफोर लिरलांनाय बिजाबफोरनिफ्रायनो खनथुम सुजुनाय मेथाइ बेखौ आं रोजाबनो नागिरबाय। बेखायनो खावलायदो जोङो दुगा अहंखार जानो नाङा, बेफोरो जोंखौ गावखौनो फोजोबनाय जायो। मानाव गेदेर नोंथांखौ मानगोनां आफादगिरि बिथाङा सैथो नामखौ खिन्थानानै लानो खावलायदोंमोन। सैथो नामखौ आंनि नामा माबा जाहैबाय स्वरूपानन्द ब्रह्म। आंनि गुबै नामा सार्टिफिकेटआव स्वरूपानन्द ब्रह्म। आखाइ खबनानै हो। ओमफ्राय आरो मेथाइआबो बारा गोथाव जाला जाहैदों दानिया। बो लादोंमोन आङो, सायख'ना लाबाय आङो। मानसिया नायनो असाइस खालामो नालाय, ओंखायनो बुदां बुलब ब्रह्म लादों आरोखि। सिगांथिं लांदां जानानै थानाय चेयाराव जिरायफैनांगौ। जोंनि एबसुनि बिबानगिरिफोर आरो फरायसाफोर लांदां जानानै दङ।